गायनाय फुनायनि बोथोर नालाय लोगोफोर भिडिअखौनो होनो हायाखै माइ गायखांजोबबासो भिडिअ होबाय थानोसै दा दिनै जांख्रा खालामनो सानदोंमोन हास्लाबनाय नंला खोथिया फुनाय गैया ओमफ्राय गायनो दंबावो एसे 7 दब्लायसो दंबावो गायजोबनो हानाय नंला दिनै नै हाजिराफोरना जोंना स्पिटार मेचिन नांलाया मेचिनानो नांलायाना स्पिड गायखादों नै खोथिया थोस्लाबनाय नंला जोंहानिया 7 दब्लायसो दंबावो ओरैनो नै बेयाव सानै बेयाव साबा जोंना हाजिराया नै बिसोरो बांसिन गायो जोंनिया देन्जार गायगायो बिसोरो दिनै जांख्रा बानायनो सानबाय गैयाबा गायजोबनो हानाय नंला खोथिया फुनाय गैलाना नै बेयो खोथिया एसेल'सै